खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 डिसेम्बर सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि थांखि होसोनायाव जेननांनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। बृष राशि। नोंथाङा गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन, बिमाया जोबोरैनो दुखु मोननांगोन। मिथुन राशि। नोंथांनि खामानि जाफुंसारनायाव फंबायनि खुसि फैगोन, मोजां सान जागोन। कर्कट राशि। नोंथांनि मोजांखौ नुनानै जाथि खुरमाया हिन जागोन, नोंथांनि मोजांखौ हास्थायनाय नङा। सिंह राशि। नोंथाङा गुबुननिफ्राय मोजां गियान आरजिनानै लानो हागोन, गोजौ फारसे जौगालांनो हागोन। कन्या राशि। हरखाबै बेराम आजार सोमजिगोन, देहाखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। तुला राशि। बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा जागोन, नोंथांनि साना गाहामैनो बारलांगोन। वृश्चिक राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, समाजाव मान सन्मान बांगोन। धनु राशि। मानिबा जाहोनाव गुबुनजों निन्दा होजागोन, साना जेथो गोनां जागोन। मकर राशि। गावनि आंगोजोंनो दावराव दावसि सोमजिगोन, बिमाया जोबोरैनो दुखु मोननांगोन। कुम्भ राशि। गावनि मोजां मोननायजों अनलायनानै थानो हागोन, सोमोन्दोआ गोरा जागोन। मीन राशि। नोंथांजों सुथुर जानानै थानाया जोबस्रांलांगोन, बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।